दिनै 30 एप्रिल दासिमनि माखासे गोनां खौरांफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसेनो आंनिफ्राय फिसा मोनसे खावलायनाया बेनो, सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। लोगोसेनो भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों। बान्डोल रांनि थफ्लायाव उन्दुनाय एन्थनी नार्जारिनि सायाव इनभेस्टिगेशन खालामनांगौनि दाबि खालामदों बिपिएफ हान्जानिफ्राय। राजु देउरि आरो कमल आजाद बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों। भाइरेल जानायनि उनावनो एन्थनी नार्जारिया मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों क्लेरिफिकेशन होनायखौ नुनो मोन्दोंमोन दि भाइरेल जानाय सावगारिया बिपिएफनि समायनिसो होननानै बुंदोंमोन। बिनि सायावनो बिपिएफ दोलोनिफ्राय गोख्रोङै एक्सन लानायखौ नुनो मोन्दों। बे सावगारियाव नुनाय रांफोरा बिपिएफ हान्जानि नङा। एन्थनी नार्जारिया फल्स एलिगेशन लाबोदों होननानै बुंदों आरो बिनि सायाव बिसायख'थि आय'गनिसिम दाबि दैखांदों। बिनि सायाव थाबैनो नायबिजिरनो थाखाय इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिमबो पिटिशन दाखिल खालामदों होननानै बुंदों। गोख्रों इनभेस्टिगेशन खालामनानै एन्थनी नार्जारिखौ एरेस्ट खालामनांगौ होननानैबो दाबि खालामनायखौ नुनो मोन्दों। बे भाइरेल फट'नि सायावनो बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ मा बुंखो नोंथांमोना सुंद'यै नायना लाग्रोदो। इटु कोनबाय बनाय पेलाय दिया मानुहबिलाक आहे आरो जाय दलत कार की मतलब थाके कार की मतलब नाथाके बुझी नापाय এইবিলাক কোনো प्रभाव नपरे मानुहे এইবিলাক কথা बुझी पाय। आजिकाली माने सोशियल मिडियार जुगत कोने की करे नकरे कत की होइसे गतिके আজি UPPL BJP लग लागि इमानखिनि उन्नयনৰ কাম কাউন্সিলত কৰিছে, শান্তি আহিছে, মৰম স্নেহ বিশ্বাসৰে মানুহ বসবাস কৰিব পাৰে। এনেকা সুন্দৰ এটা পৰিৱেশত কোনো এটা ইস্যুৱে ইয়াত কাম নাই। आसाम पुलिसआ साबा बाइक सिखावफोरखौ हमनो हादों। हमजानाय साबा बाइक सिखावफोरा प्रिथम दास, पिंकु दास, जिसु बर', हमेश्वर बसुमतारी आरो धीराज सांमा होननानै मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि बिसोर साबा बाइक सिखावफोरा आसामाव गुवाहाटीआव बाइकफोरखौ खावनानै बांलादेशआव फानहरोमोन होननानै मोनथिनो मोन्दों। दायो बिथांमोनखौ 379 नं धारा बायदियै 76/24 नम्बराव गुसुआव थिसननानै दायो पुलिसआ सोंनाय फिननाय लागासिनो दं होननानै खौरां मोन्दों। फैगौ 7 मेआव आसामाव थामथि खोलोबनि बिसायख'थिया जानो थांगासिनो। बे बिसायख'थिखौ लानानै लिडारजों लिडार आरो पाब्लिकजों पाब्लिक गावजों गाव दान्थे बिदान्थे बुलायलायनाय जाथायफोरा जागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। धुबुरी बियाबआव बिसायख'थि आयदानि सायावनो मोनसे टिभि चेनेलनि टक श' लादोंमोन। बे टक श'आव AIUDF आरो BJP, AGP आरो कंग्रेस दोलोनिफ्राय बाहागो लादोंमोन। AIUDF आरो BJP, AGP मित्रजोट दोलो मोननैनि गेजेराव नांज्लायनाय जायो। गोबांथार दान्थे बिदान्थे जानानै थासारिया दुंहाव महर लानानै उनाव बुलायलायनायबो जायो, जेराव AIUDF आरो BJP, AGP दोलोनि माखासेया जोखोम जानानै देहा फाहामसालियाव लांनो गोनांबो थासारि जानायखौ खौराङाव नुनो मोन्दों। এটা টক শো হয়েছিল আমার প্রার্থী জামাত ইসলামক ব্যক্তিগতভাবে আক্রমণ করার কারণে মই যোৱা এটা কংগ্রেছ কেছো দিছিলোঁ। সেই ব্যক্তিগত স্বাৰ্থত এইটো আজি UDFৰ এজন মফিজুৰ ৰহমান ওৰফে মিণ্টু তেখেতে মোক এটা শিলেৰে পাথৰেৰে দলিয়াই প্ৰথমত দলিয়াই দিয়াৰ লগে লগে কাজিয়াটো লাগি গ'ল। কোনোবাই আহি পিছত আদো হাজি আৰু মজিদ এওঁলোকে আহি আকৌ আমাৰ সৰু ভাইটি এটা হস্পিটেলত চাব আছে, তাকো ধৰি মাৰিলে। আমি BJP কৰাৰ কাৰণে এইটো হাৰাশাস্তি পাই আছোঁ, কাৰণ আমাৰ সংখ্যালঘু মানুহ আমি BJP কৰোঁ। সেইকাৰণে এখেতৰ আৰু ই নচলে যে মুছলমান হৈ BJP কৰে, মুছলমান হিন্দু দল বুলি এওঁলোকে ভাবুকি দি আছে। প্ৰত্যেকটা মুছলমান মানুহ এওঁলোকে ভাবুকি দি আছে যে মুছলমান হৈ BJP দল কৰিব নোৱাৰিব, আক্ৰোশমূলক ঘটনা কৰি আছে। बेराफारसेथिं UPPL भार्सेस BPF गोबां दान्थे बिदान्थे जानायखौबो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों।
रिहेबिलिटेशननि सायाव रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। आन्दलनखौ एनडिएफबिफोराबो खालामदों, बिएलटिफोराबो खालामदों आरो एबसुआबो खालामदों, नाथाय रिहेबिलिटेशन लानो थाखाय आन्दलनखौ खालामनाय जायाखै। आबसुआ समायखिरा लानानै आन्दलनखौ खालामदों आरो आबसुआ रिहेबिलिटेशनबो बियाखै होननानै बुंदों एमपि रोनगोरा नार्जारिया। आन्दलना जुदि बर'फोरखौ जौगाहोनायनि सार्थनि थाखैब्ला सरकारनिफ्राय मा मोनदों मा मोनाखै बेक्तिगत हिसाबै बे एजेन्डायानो थानो नाङा होननानै बुंदों एमपि रोनगोरा नार्जारिया। रन्जन दैमारिनि गनाय गैयैनि सायावबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों एमपि रोनगोरा नार्जारिया। गिदिर मोनसे बुस्थुखौ मोननो थाखाय फिसा फिसा बुस्थुखौ नायख्लेंनांगौ जायो होननानै बुंदों एमपि रोनगोरा नार्जारिया। रन्जन दैमारिया जेलाव थाबाय थानांगौखौ आं लुबैया, नाथाय बर' हारिनि थाखाय गिदिर बुस्थुखौ मोननो थांनायाव बेबायदि फिसा फिसा बुस्थुखौ नायख्लेंना थानांगौ जायो। जोङो दायो गिदिरखौ मोनबाय, बिनि उनाव लासै लासै फिसा फिसा एजेन्डाफोरखौ फोजोबलांनायनि स्ट्रेटेजिखौ लादों होननानै बुंदों एमपि रोनगोरा नार्जारिया। थेंक इउ स' माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनदोंबा मोनसे लाइक खालामदो आरो दासिमबो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ स' माच।